खुलुमबाय आंनि Jobanivlog इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायबावबाय सबाय मा जिउ भगवान नाय महर लानसानाफोर दामुगै एमफ्राय ब्लग्सखौफोरा जोबोद नायलांबाय जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो ओमफ्राय दुगैखांबाय फौजि बिथां लाबोनाय सेम्पुखौ लोबथ'वासै आङो मानो होनबा बिजनेयावसो लोबनानै फैदोंमोन मैया सानसेल' जादों साननैनि उनावसो आंनि माथाया खुजलि जायो साननैया कन्ट्रल थायो जै साननै बारबाय खुजलि सानथाम जादोंबाथाय गैला बियो एकदम नों थानो हाला आरोना साहे टाइममोन लागिदामोन बे सिनमानि लोबबुबायनाया बेफोरनो आंना ओमफ्राय गिबियावनो बुंखागोन आङो गस्लाखौ आरो खिथाबावगोन आं दुगैनायनि सिगां गाननाया बे नङामोन बेयो एसे पिंक कालारनि एसे आलदा नायो ओमफ्राय बिनि सिगांनिया ब्राउनसोमोन बुङो नालाय आगैमोना सोरबा मिन्थियाना गांसुं गानबाय थायो खोमा आबन जादा सानोना बेनिफ्राय ब्लग्सखौफोरा जोबोद नायलांबानो जाबाय ओमफ्राय सोरबाफोर गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनांगोन लाइक कमेन्ट शेयार खालामदो आं दिनैनि ब्लग्सआव मा शेयार खालामनो हायो बिगुमैखौ ब्लग्सआव लाबोनो हाया नाजानोसै बुद्रुनानैबाबो लाबोनो सेस्था खालामसै आरोना ओमफ्राय ओरै अबस्थाया आंना जाब्रा जिबन मानो होनबा आं पेकिं स्टार्ट खालामदों शेयार खालामलांगोन बहा थांनाय जायो बहा मानाय जायो ट्रेनिंआथ' मोननै मोनथाम ओरै दालिबो गाबगासिनो दङ ओमफ्राय एसे साबोन सुबोन लादों नालाय बिथाङा बेखौबो एसे सेट खालामनानै दोनसै आङो ओमफ्राय नोंहा मा खालि फ्रि फायार जै फिफा फैदों भगबान बिमानि मबाइलावथ' बेफोरबायदि गेम डाउनलड हैनोबो खालामनो मोना आंना प्ले स्ट'राबो माबासो आंना लकसो बेफोरनि जुनैनो आरोना मबाइलाथ' लक अब्लाबो मबाइलखौ मालाबा खेवनाय जायो खिन्थु प्ले स्ट'रा आंना लकसो बायदिसिना एप्सफ्रानो लकसो खालामनानै दोनजोबनाय ओइ बाबा दोनदो दुगैहैदो थां आयै थैगोनहाय लावलायनाय बेफोर गथ'आ स' पेकिं खालामनानै लाग्रोनोसै आङो ओरैहाय माखासे जाखानाय ओरैहाय माखासे सेट खालामबावनांगौ ओमफ्राय मा होनना बुंनांगौथाय साबोन थाबोनाथ' गावनो लाबोयो नालाय निरमाफ्राबो लाबोनाय जायो न'आव खावसे बेयाव खावसे लाबोनाय जाखायो खिन्थु बिनिखायनो आं दिनैसिमबो केन्टिनखौ नुफेराखै आरोना मालाय सोरबा फेमिलिफ्रा केन्टिनफ्राव बुस्थुफोर रोगानानै लायो खिन्थु आं केन्टिनावनो थांफेरनाय जायाखै मानो होनबा बोरैबा बिदिनो ग्रोब जालांगासिनो दं आरोना केन्टिनफ्रावथ' बुरजा नांगौ सामानफोरखौसो लायनो थाङा होमबा एसे एनैखौथ' लायाना रावबो ओमफ्राय आंहा बेखौनो लायनाय जाया आरोना सोरबा मालाय मास हाबबाथाय केन्टिनाव जमा लानानै फैयो बुस्थुफोरखौहाय एसे लाब जायो होननानै ओमफ्राय आंहा थांफेरनाय जायाखै आसपासनि क'क्राझारावबो बहा केन्टिन दं आलदायावबो बहा केन्टिन दं आं पात्ता गैया आरोना जेबो नंला न'आवनो थानानै जुदि केन्टिननि माला सौफैदोंबा थिनानै दोननो रोंदोंबालाय आरो माथोबाव नङा होमबा मालाबा थांबाय थासिगोन बेफोरलाय आरो माथोबाव गोदो हारसिंबा टंलाब समावहाय बाजारावबो थांनो रोङासै दा ओमफ्राय ज' जानाय समावसो थांलाय फैलाया बांसिन जानांबाय आरोना ओंखारखांबाय सोनाफा लेथेर फेथेर आसारखौ टेबोलावसो बिदि स्राय गालांजोबनोसै आं दहाय सान्दुंआव बहनदोंमोन नालाय बोरैयाहाय लांफासला जायगायानो गैला ओरैबायदि बजाय जाबाय जोंना खाराबो बिराद गिदिर नालाय जाबाय नै 80 बोसोर फुराना खस्थाखौ बुरखांदों आङो नानि एसे गोरलैनिनो जाबाय खोरखि खोरला मानिस्रांनोसै एसे गोबाव सम आरो रुमाव नुथ'नाय नंलालाय जोंखौ रुमनिफ्राय भिडिअ बन्द जाथ'सिगोनलाय आरो आइडिया एसे मोनखाबाय जानांगौ बहा थांनो नागिरदों मा होनना बुंनो जेराव थांबाथाय आंहा टावारनि गल जानानै होयो बे जायगायावसो थांनोसैलाय जोङो बन्द जाबाय जेबो खामानि दामानि गैला जखन बे केसारखौ लानो ना मानो फिफा केसारखौ फिसाजोनो गाइखेराव लगायनानै होनो होननानै केसार लानानै फैदों दहायल' खनसे होदों आरोना जम्मु काश्मीरनियाव मोनो नालाय बेफोर बुस्थुखौ मोजां लांलाबालाय दोनलांसां मोजांनो हा मा होनदों ए टप्ला टप्लि रेडि जोङो एकदम बाबा रेडि मा लाखो बेडखौ लाबाय हाब्रु हाब्रा अखा बोथोर बबे जायगायाव नोंथाङालाय रेडि नोंथां ओमफ्राय आंहा मैया मोननाय गोदानखौ एसे सोनाय नायनोसै ओमफ्राय बेखौ लाबाथाय आंहा माबा लाफिननांगौ जायो मा होनो बेखौ एक्सट्रा आथिं सुनो अब्लाबो गानसै आं गोदान मोननाय नालाय चम मा गानबाय खिथा आमाय नुदों
बाखनायनोनो खुगानिफ्राय रावखौनो मोना सयथिबो गिलु बालु एसे बाखनायबानो जायोना गोजोननाय मोनो लाबबाय नालाय लाबबाय एसे मोजां मोनथारदों होनलायनांगौ दे गानसां बिदिखौ गानबाथाय ओमफ्राय आंहा एक्सट्रा आथिं सुनो थाखाय लानांगौ जायोना गैलाहाय खारानो देरद्रायथार जोंना थांलाय फैलाय ट्रेक्टरजोंसो हान्थिनांसिगोन दाना होदो मा होदो इसोर मार जानांला खानोसैसो नामा आं नैबाहाय गाज्रि जायोलै बाराबाथाय ब्रां ब्रां जाजोबखाबाय साब्रैनि सामान गैला जोंनि अबस्थाया सेस बिमायाथ' नैयावसो जिरायनांसिगोन आं थैखादो माबायाव बिदि खिथु गोजौ माबाखौ मा होनोमोनलाय बिफा गारिखौ पालसार मा होनो पालसार गाखोनो जाबाय मा गैला हान्थु सान्थु रुवायलांजोबसिगोन जोङो दिनै जाबाय होमबालाय आंल'सै जै श्रीराम जायो जेने थेने ओमफ्राय ससे फैनानै न' सयज' मोनबाय आरोना थफ्लाबो गोनांजों जाबजों माने जिरायग्रा जायगाया बिराद उसुबिदा मोनबाय आरो आं ओमफ्राय जोङो माबा मा होनो मेजिकजोंसो थांसै आरोना बिदिनो फिसा स्कुटिजों थांसिगोन जों मेजिकजों थांनोसै थफ्ला थफ्लिबो जोंनो लांफाजोबनोसै मेजिकजोंहाय थाग थिग मेजिक गंसे लास्ट टिप खोमा दासो साफा सानैल' मानसि जों बेजों थांसै न'आव थांसैलाय सोनाफोर न'आव धुबुरियाव थांसैलाय आरोना दाबो मालाय भिडिअ ओंखारनो बारा कम्फर्टेबल जायाखै बिथाङा ओमफ्राय आं एसे गेरेन्टि होयो दा न'आव थांबाथाय बियो बेना फेसनि लुकआ आलादा जागोन ओमफ्राय बिराद खुसि जागोन ओमफ्राय भिडिअबो ओंखारगोन बियो आसा खालामबाय थाबाय आरोना आङो दा ओमफ्राय दा खोमसि होयो ना मायोथाय जायखिजाया थांनोसै नै दा 3:30 बारबाय आरोना जों ओंखारनायाहाय बे गोरलैलै स्कुटियाव साब्रै बिनि सायाव थफ्ला साब्रैयाथ' जेरै थेने गाखोजायोमोन खिन्थु थफ्लानि जुनि आरोना बैहाय बाथाम खाजाबबानो देन आंहा एसे सुबिदा मोनगौमोन बोरैबा जायोबा आङो थल' गलांनो हागौ आरोना फाग्ला बैयावसो जिरायदों आं बै गोजौ गुफुरावसो जिरायदों आरोना बेयाव जिरायनो थांनो हायो मानसिया इसे गोजान लामा 1 घन्टा थैगौमोन माथो आङो मा रोखोम जालांगौमोन सनाफोर नांला आंनो ओमफ्राय याव बिफा फिसा मेथाइ लायनो थांदों फिसाजोआबो आम बिगासिनो नालाय नानि जोंहा सानैजों बेयावनो थांगोन दे आयै सना दै लोंनो सनानो बाबा लाबोनाय गस्ला गोदानखौ गानदों गाइसमोन ना सना ना नै गस्लाया ग्रोब जादों ओमफ्राय नै बिदाया सोना होनानै बथामनि माबाखौ एसे गहोबायानो मोनसे ओमफ्राय डिजाइनाथ' मोजांमोन खिन्थु एक साइज गिदिर लानांगौमोन बियो नै बियो एसे थाबनो फिसा जागोन आरोना सोरबा बुंदों मालाय गुमैनि सयसासो साबसिन होनना नोंगौ गुमैनि सयसा मोजांखौनो बासियो सेन्देलखौबो बाखनायदों नोंथांमोना बे मोनसे ब्लग्सआवहाय साबायखर नै गानथारबाय आङो आसुगुर बुख्राख्राबाबो दाख्लै बिजनियाव थांनानै आसुगुरा बांसिन हाब्रु जादों आरो बारा फोसाबफैनो टाइम मोनाखिसै आङो लगेनो ओंखारबाय बिफाखौ थालांसिगोन साननानै दावरावथार नायलाय बाबाया बैजों थांगोन स्कुटिजों थांगोन दे सना दे आयै नायलाय माबायदि नाहरखो गैला आयै बाबाया दा फैगोन सना फैगासिनो बाबाया फैगौ ना आयै गैलाहाय ससे गाखोबोनो मोनबाय ज' थांनो मोनगोन सानदोंमोन बियो ओइ थांबाय बाबाया थांबाय जा नाहरबायहाय आगोल जालांनायखौ आयौ जेबो नंला दे जायगायानो थोलाबा जोंना ज' थांनो लुगैबाबो बहाथो जाबावनो आंबो एसे पातला जानायबासोमोन आंबो अमा बायदिसो जाबाय नालाय ओंखायनो थोलाय लांला आरोना थोन आरो बोरियाबो मोदोम गोनांसो आंना मोदोम गोनां हारि गोजा आरो फिसालायाबो मोदोम गोनां सनाफोर माथो होनबावनो मा होनो थांनोसै जोङो न'आवहाय धुबुरि लालिपारायावहाय बेयावनो नुथ'सिगोनलाय जोंखौ ओमफ्राय गोबां हाबाफारि दङ जोंहा माने मावनो लागा आरोना दा बोराय फैबा मावगोन होननानै अबेबा खामानिया आं हारसिङै हायाना बा बेबो ज' मावनो लुगैयो स' बुहुत खामानि गोलैसोनानै दङ एसे एनै जमा थानाय बेफोरखौ जों फुरा मावगोन नोंथांमोनजोंबो शेयार खालामबाय थागोन आरोना नोंथांमोना बोर बिबानो जाबाय मावनो लानाय हाबाफारिफ्रा जाहाथे मोजाङै जाफुंलाङो जोंनाहाय
बेनिफ्राय जों दिनै दा बिमा फिसा खावब' थांसै ओमफ्राय बेनि ब्लग्सखौ बेयावनो गालांनोसै आङो निउ ब्लग्सखौ बैयाव लोगो हमहैफिनसै ओमफ्राय दा जायफोरा आंनि बेखिनि शेयार खालामनायखौ नायलांबाय गुसुं भिडिअखौ थफ्ला थफ्लि जुनाय ओंखारनाय गोसो गोरबोजों साबायखर बावबाय आङो थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ'हाय